हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लाबोयैया जोबोद गोबाव जाबायमोन। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों दमासियानो अमासिसो। बियो मोनसे कमेडि बड' शर्ट भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नैबे थाम्बनेइल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। लोगोफोर, बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों अनिल, प्रेक्टिकेल, प्रिया आरो रलेखा। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअखौ बिथांमोना फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों अनिलकार नार्जारी। नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि प्रिया एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिथांमोना जेन बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव दा गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैफिननो नाजागोन।